खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। क'क्राझाराव गोदानै लुफुंनाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनि हस्टेलखौ बेखेवबाय। बिटिसि खुंथायनि आबाद बिफाना बिटिआर हालामनि आबादारिफोरनो माइ गायग्रा मेसिनजों लोगोसे हाग्रा मेसिनबो जगायनानै होगोन। एथान हाउकेआ गावखौ सासे महरगिरि महरै जिउआव फोलोमनानै लाबाय। 22 टुर्नामेन्टआव ट्राम्प नेशनेलआ PGA चेम्पियनशिपखौ नागारबाय। गेलेनायनि ओंथिया जोंखौ खौसेयाव दोननाय। सचिन तेंदुलकरनि एजेन्सियाव गाज्रि बेबहार खालामनायखौ मुगैदों। फाइजार मुंनि कर'ना भेक्सिन लानायनि 16 सान उनावनो सासे डक्टरा रुंसारि जादों। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझाराव गोदानै लुफुंजानाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनि हस्टेलखौ दिनै फुंबिलियावनो बेखेवनानै होयो। रायजो सोरखार आरो मिरु सोरखारनि राङारि अनसुंथाइजों गोदानै लुफुंजानाय गं 100 बिसिना गोनां हस्टेल बेखेवनाय बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथाङा बुङो दि मिरु सोरखारनि गोदान सोलोंथाइ खान्थिजों लोगोसे बिटिसि ओनसोलावबो गोदान सोलोंथाइ खान्थिजों गुन गोनां सोलोंथाइ होनायनि असिलायै बांसिन गोसो होना सोरखारि बिथिंनिफ्राय खामानि मावगोन। बेजों लोगोसे उन्दै फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय फरायसा, फोरोंगिरि, नखरनि बिमा-बिफा, रोंगौथि गोनां गथ'फोरजों लोगोसे सोरखारा खौसेयै खामानि मावनांगोन होननानैबो रोखा फोरमायो। मोनथिनाय बायदिब्ला बे हाबाफारियावनो बिटिसिनि नमिनेटेड MCLA माधव चन्द्र छेत्रीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि अमरज्योति बर्मन, डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, क'क्राझार जिल्लानि DEEO जयपाल सिंह ब्रह्म आरो क'क्राझारनि सार्केल अफिसार राहुल फुकनमोना बाहागो लादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लायाव गासै गंनै कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनि हस्टेल दङ आरो दिनै बेखेवनाया नैथि होननानैबो मोनथिनाय जादों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि जथाइ सोरखारनि आबाद बिफाना आबादारिफोरनि थाखाय 20 कौटि रांनि थि खालामदों। बेयो बिटिआर हालामनि आबादारिफोरनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां। बेनि गेजेरजों बिटिसि खुंथायनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ बिटिआर हालामनि आबादारिफोरनो माइ हाग्रा मेसिनजों लोगोसे गायग्रा मेसिन होनाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। बेजों लोगोसे माइ फोथारनि लामाफोरखौ फोसाबनायजों लोगोसे गिदिर एग्रि बान्दो थेनाय जागोन होननानैबो बुंबावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि बियाबनि बानजायनाय आरो अबरन सुरक्षा समितिनि हेफाजाबै बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ खौरां बिजोंनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो फैबाय थानाय मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरनानै बुङो दि BPF दोलोनि खुंथाय गोहोआव थानाय समाव आबाद बिफाननि थाखाय थिखानाय 37 कौटि 20 लाख रांनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजोंसो फैबाय थानाय समनि थिखानाय रांफोरखौ आबादारिफोरनो होनायनि थिरांथा लानाय जागोन होनना बुंथिदों। लोगोसेनो माखासे बिथांखि लानानै मिरु सोरखारनिसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। बे जिउआव आं गावखौ अरायबोनि थाखाय महरगिरि महरै फोलोमनानै लागोन। महरगिरिफोरा सल' एबा जाथाय फोरमायग्रा। जों ओरैबायदि जाय लिरनायजों गोदोहाबो, बुंदों एथार हाउकेआ। जेब्ला आं जेम्स मेकब्राइडनि द लर्ड अफ बार्ड खामानियाव फैयो अब्ला आं सानो बेयो मोनसे जोबोर गेदेर मोनफुंनाय। बे हादोरा गावनि जारिमिनखौ नायनो थाखाय थैनायखौ गियो। नाथाय मेकब्राइडआ जोंखौ थांखांनायनि सायाव मोनसे नोजोर लानोसो थिनदों। बेयो मोनसे गोसो बोहोनायजों गोजांस्रिव होनाय बाथ्रा। बेयो नोंथांखौ थुलुंगा होनायनि थाखाय नङा। आमेरिकानि PGA राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पजों सोमोन्दोखौ नागारबाय। जेब्ला थांनाय बोसोराव गावनि गोदान जार्सी गल्फ कर्सजों रबिबारखालि PGA चेम्पियनशिपखौ गोजानाव लांनायनि बाथ्रा दिखांदोंमोन। खुंथायनि केपिटेलाव ट्राम्प इन्ड'नि दावराव-दावसिनि सानब्रैनि उनाव भट फैयो। मानोना कंग्रेस राष्ट्रपति इलेक्शनाव ज' बिडेनआ देरहानायनि लामायावमोन। 5 बोसोरनि गेजेराव बेयो नैथि खेबनि थाखाय जेब्ला आमेरिकानि PGA ट्राम्प आयदानिफ्राय गावनि मोनसे जाथायखौ गोजान खालामबाय। PGAनि आफादगिरि जिम रिचार्डसनआ बुङो दि बर्डआ गोदान जार्सीनि वेस्टमिनिस्टाराव ट्राम्प नेशनेलजों लोगोसे गोरोबथाखौ फोजोबनाय खामानियाव गावनि मोनथायखौ बाहायनायाव हेफाजाब होयो। आमेरिकानि PGAनि CEO शेव वागआ मोनसे टेलिफननि मोगा-मोगियाव बुङो दि जों गावखौनो गावनि बानायनायाव राजनितिक थासारियाव लाबोआ। जोंनि सोद्रोमाफोरनिफ्राय गेलेनायनि थाखाय, जोंनि बिथांखिनि थाखाय आरो जोंनि मुंनि थाखाय सहाय होगोन।
मुंदांखा बारग' बेट्समेन सचिन तेंदुलकरा सोलिबाय थानाय थामथि टेस्टआव भारतारि हान्जानि गेलेग्राफोरनि सायाव जानाय गाज्रि बेबहार खालामनायखौ मुगैनाय फोरमायदों आरो बुङो दि गेलेनायनि ओंथिया जोंखौ खौसेयाव दोननाय। सिडनी क्रिकेट ग्राउन्ड सुंद'यै एससीजीआव मोहम्मद सिराज आरो जसप्रीत बुमराहखौ अस्ट्रेलियायाव होंगो दोंगोनि गेजेरजों गाज्रि बेबहार खालामनायनि थाखाय थुलुंगा होनायनि उनाव तेंदुलकरा टुइटाराव बुङो दि क्रिकेटआ माब्लाबाबो उन्दै गेदेर सायख'आ आरो जायफोर बे बाथ्राखौ मिथिया बिसोरो स्टेडियामाव फैनोबो नाङा। हादोरनाङै कर'ना भाइरास साग्लोबनायनि जाउनाव खायसे हादोरफोरा बेनि भेक्सिन दिहुननो हानायजों लोगोसे ड्राइ रान आरो सुबुंनि देहायाव होजेननाय खामानिया जागायबाय। बेबायदि समावनो कर'नानि फाइजार भेक्सिन लानायनि 16 सान उनावनो सासे डक्टरा रुंसारि जादों। मिथिनाय बायदिब्ला भेक्सिन लानायनि सिगां डक्टरा मोजां देहायावनो दङमोन। नाथाय भेक्सिन लाखांनाय उननिफ्रायनो बिनि देहाया लोरबां जानायजों लोगोसे लोमजादोंमोन आरो 16 साननि उनावनो हरखाबै रुंसारि जादों होननानै मिथिनाय जादों। बे जाथाया जादों आमेरिका जुथाइ हादरनि 56 बोसोर बैसोनि सासे डक्टरा गावखौनो कभिड-19 निफ्राय रैखाथि होनो थाखाय फाइजार भेक्सिनखौ लादोंमोन। नाथाय कभिड-19 खौ होबथानायनि उल्थायै गावनि देहायासो लोरबां जानायजों लोगोसे रुंसारि जानो गोनां जादों। रुंसारि जानाय डक्टरनि बिसिया फोरमायनाय बादिब्ला गावनि फिसाया हार्ट एटेक जानानै रुंसारि जादों आरो लोगोसेनो बुंबावदों दि कर'नानि भेक्सिन लानाय उनावनो रुंसारि जानाय डक्टरनि थैयाव माखासे फिनजाथाय नुनो मोन्दोंमोन आरो बेनि जाहोना मा बेखौ रावबो मोनदांनानै मोनाखैमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।